सफैबाय आंना सनाया सिया फिसा ओंखामा खुरबाय जाफैदो सिया नानि सिया जालायबायना नोंना स्कुलनिफ्राय फैग्रोमोना मबाइलखौसो थुफैलायबाय गोख्रै इउनिफर्मा खुनानै ओंखामा जाफैदो नों आंनि खोथा खोनासङाखै आइ आंनो मबाइलखौ हर आं कार्टुन नायगोन आइ आंनो मबाइलखौ हर आंनो ओंखामा जाफैग्रो आइ आंनो मबाइल नांगौ हर मबाइलखौ हर आं मबाइल सबाइल मबाइल नांगौ हर बिदिब्ला आंबो जाया बारा रागा दाफोजोंसै आंखौ ओंखामा मोजाङै मोजां जाफै जाया आं बिदिब्ला ओंखाम संखां आरे सिखारदोना नोङो हे इसोर मा जाबावगोन बे गथ'जों मबाइलानो जानो होथारबाय बे गथ'खौ न मबाइला आरो थुदो ओंखाम जानो सफैबाय थां दानस्लाय थां आं ओंखाम खुरनि आयै मिथिगौ आं दिनै मेथ्सआव फुल मार्क मोनदों आरो बेनि थाखाय मिसआ आंनो पेन गंसे होदों जोबोद मोजां फिसा आंनि फिसाया जोबोद गोरोंथारखा बिदिनो फरायबाय थादो सना जोंहा गिदिर मानसि जानांगौ औ आयै थौ जोंहा ओंखाम जाहैनोसै औ सार वाट्सएप खालामना हरगोन दे आङो औ जागोन दे आं बिनयनि आखायाव हरफागोन दे माम्मि दिनैनो हरफागोन दे आङो र' आं टाइप खालामनि नैबेखौ नायलाय दे जागोन दे औ खालामगोन दे आं सार खामानिया दिनैनो जाथारनांगोन हाला आं बेखौ नो कार्टुना नायहैथां औ दे दे दोनथ'दो दे सना एसेबां फरायबाय थानो नांलिया खालि बिजाबल' नोंना थां लोगोफोरजों एसे गेलेहैथां औ दे आयै नों आंनि मैया बायनाय बिजाबखौ टेबोलाव दिहुनना दोन आं दायो फैनानै फरायफैगोन दे जागोन दे मा जागोन सिया न'आव दोङो ना हनै सिया नोंनि लोगोफोर फैदों खोमा थां नायहैलाय ओहो थाङा आं औ सिङाव फै सिया जों दुब्लियाव गेलेनो थांनायदों थौ नोंबो
ओहो थाङा आं थां नोंसोरो थां सना नों कार्टुनखौ रायज्लायस्लाय एसे गेलेखौनो है फिजिकेल एक्टिभिटिबो जागोन थां सना थाङा आं गेलेनो थौना सिया जोबोद मोजां नांगोन थाङा आरो ओंखारलां नोंसोरो सिया लोगोफोरखौ बिदि बुङो नामा फैदो सना जाबायना जाया जोंना बासआ थांबालाय लांसिगोन जाबाय आयै नै बिजाबखौ सोना लाफा आयै दे बासआसो थांबालायसिगोन खोमा जोंना दिनै जोंनाव आंनि लोगो आरो बिनि फिसाजो फैगोन आरो बेसोरनि सिगाङाव नोङो बिदि मबाइल थुबाय थानो नाङा आलासिफोरजों मोजाङै रायज्लाय बिदि मबाइल थुबाय थाब्ला मा सानगोन बिसोरो मालाय बिनि फिसाजोआ बिदि मबाइल नायबाय थाया बिजाबसो नायबाय थायो मालाय जोबोद गोरोंखा खोनादोंना नों दिनै मबाइल मोना नों हर मबाइला फै नै बेवहायनो जिराय औ दे माथो मानसियानो हामजोबलांबायसो नोंलाय औ एसे हामबाय नोंहासो मालाय आगोलनि बायदिनो दंथारो दाबो एसेबो सोलायथाराखै दानि नोंहालाय मा क्लास मोनखो सिया नै आन्टिया माबा सोंदों क्लास 3 अ जोंहानि जिरियाबो क्लास 3 मोनबाय थौ बिदिब्लालाय साहाखौ किटसेनावनो लोंहैनोसै दे बिदिब्लालाय दे बिदिब्ला जों थांथ'नोसै दे ओहो आं नोंखौ दिनै थांनो होआ गाबोनसो थांनो होगोन न'आवबो रावबो गैया आं दिनै थाथ'ला दे ओहो आं नोंखौ दिनै थांनो होखाथारा ओहो थांनो होखाथारा र' बिदिब्लालाय आं बिफानो खबर हरनि आरे मबाइलालाय बहा थाखो बहाबाफोरसो दोनसनबाय नामा आंलाय बहाबाफोर दोनसनदों खोमा र' आं कल खालामनो नायनि बहाथो दोनसनखो आंलाय हा बैथिंजाय गाबदों आयै फैलाय नायहैनि हा सिया नों सिङाव एसे मालायनि मबाइलखौ दांदों नै नोंखौ आंखौ बुंलाय नों आयै मानो नों आंनि मान सनमान सेस खालामजोब्बाय साला नोंखौ नै नोंनि मबाइला आंखौ निमाहा होदो रोमै आंनि फिसायादि बिब्दि खामानि मावगोन होननानै आं माब्लाबाबो सानाखैमोन बियो मबाइलाव कार्टुन नायहै दा बियो मबाइल नङाब्ला दसे समखौनो थानोनो सुखुलिया लेखा फरायनोबो गोसोआनो गैलिया आरो लोगोफोरजोंबो गेलेनोबो थांलिया आंनिनो गोरोन्थि आं मोजां बिमा जानो हादियासै आरे टिना नों बिदि दा सानसै बिदि नङा रोमै आं मा खालामनो हाबावनो आं आंनि फिसाखौ मोजां लामायाव बोरै लाबनो हाबावनो मालाय नोंसानि जिरिया एथ' मोजां नोंनि गासै खोथाखौनो खोनासंजोबो
लेखा फरायाव एथ' गोसो होयो मबाइलखौनो नागिरा आंनासो फिसाया नों मोनसे खोथाखौ मिन्थिगौ ना गथ'फोरा जोंनि खोथाखौ मानिबा दा मानि जोंनि थिननायखौ मावबा दा माव नाथाय बिसोरनि नोजोरा जों बिमा बिफानि सायाव जेब्लाबो थायो जों जेरै खामानि मावना दिन्थियो बिसोरबो बिदिनो सोलोङो जों जुदि बिसोरनि सिगाङाव मबाइल थुना दिन्थियो अब्ला बिसोरबो मबाइल थुनोनो सोलोङो आरो जुदि जों बिसोरनि सिगाङाव बिजाब फरायना दिन्थियो अब्ला बिसोरबो बिजाब फरायनोनो सोलोङो आं बुजिदों नोंनि सिटुएसनखौ नों जोबोद बेस्थ' थायो न'खरनि खामानि लोगोसे अफिसनिबो खामानि बाव नाथाय बिनि गेजेरावनो जुदि नों नोंनि फिसाजोनो सम होनो हायो बिनि सिगाङाव मोजां आखु दिन्थियो आरो बेजों मोजां मोजां बाथ्रा रायज्लायो अब्ला बेबो मोजां जालांगोन बुजिदोंना नों आइ आंखौ दिनै जोबोद रागा जोंबाय आं दिनै जोबोद बुजासिगोन दा नोंसोर थानायखायसो आं बासिथ'दों नोंसोर थांनायनि उनाव आं सेसखासै नों जेबो जिंगासिनो नाङा जोंहानि आइया नोंसानि आइखौ बुजायखागोन नोंखौ बुनाय नङा दे मादैया नों जोंहानि आइखौ मिन्थिया जोंहानि आइया जोबोद रागा गोसाखा मालाय नोंसानि आइयासो जोबोद मोजांथार रायाबो बुआबो जेब्ला नों गुड गार्ल जागोन अब्लानो नोंखौबो नोंसानि आइया अनगोन नों मादैनि खोथाखौ खोनासं नों मादैखौ रागा दाफोजोंसै नों गुड गार्ल जाबानो मादैयाबो गुड मादार जागोन आं दा गुड गार्ल बोरै जानो नों गुड गार्ल जानोबा मादैखौ सरि बुं आरो माब्लाबाबो बिदि खामानि मावला होननानै बुं आरो नाय नों मादैया नोंखौ बेसे अनगोन आरो बुनायबो नंलिया थौ बिदिब्ला ट्राय नायनि मम्मी आई एम सॉरी मम्मी आं आरो बिदि माब्लाबाबो खामानि मावलिया आई एम सॉरी मम्मी दे जाबाय दे सना